खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 9 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 1 आसिन दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा थुलुंगाखांनाय आरो गोहोजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि गोहोमखौ रोखायै नुनो मोनगोन आरो बैसोगोराफोरा नोंथांखौ बाख्नायगोन। फालांगियाव दिनै गोजाम सोमोन्दोनि गेजेरजों मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नखराव रंजानाय आरो अननायनि आबहावा थागोन। फरायसाफोरा गोदान आयदा सोलोंनो गोसो जागोन। दावबायनाया मुलाम्फा लाबोगोन। सावस्रियाव गोदान गोहोआ बांगोन। रांखान्थियारि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि साननाय आरो धैर्यआ नोंथांखौ जाफुंसार होगोन। खामानियाव मोनसे गोदान बिबानआ नोंथांखौ गोसो गुदुं खालामगोन। फालांगियाव नोजोर होनानै लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय मदद आरो बोर मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय बे साना सोरजिलु हाबायाव दावगानायनि सान। मोजां खौरां मोन्नायनि जाथावना दं। गावनि सावस्रिखौ जोथोन ला, मानोना नोंथाङा एसे मेंनाय मोनदांनो हागौ। रांखान्थियारि खोन्दोआव दिदोमथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन। खामानि थिलियाव हानजायारि हाबा मावनाया जाफुंसार जागोन आरो नोंथांनि बिथांखिफोरा गनायथि मोनगोन। फालांगियाव गोदान सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा जागोन। नखराव मोजां हाबाफारिनि जाथावना थायो। फरायसाफोरा फरायनायाव साबसिन फिथाइ मोनगोन आरो बादायलायनायाव आखा-फाखा जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव सकारात्मकता फैगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फा मोनगोन आरो दोनथुमनायनि गोदान राहा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि नाजानाया फिथाइ मोनगोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि खाबुफोर फैगोन आरो नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगियाव थाबथानाय खामानिया गोख्रैथिजों बांगोन। नखराव गोरोबलायनाय आरो अनलायनाया बांगोन। फरायसाफोरा गाव गावनि फरायनायाव गोसो होगोन आरो जाफुंसार जागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं थागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन आरो गोसोआ गोजोन थागोन। रांखान्थियारि बिथिङाव दिनैनि साना मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुपा गाब। सिंह राशि। दिनै दावगानाय आरो मान-सन्माननि सान जागोन। नोंथांनि खामानियाव नोंथांनि सानस्रिफोरनि गोनांथिया बांगोन। फालांगियाव मुलाम्फा आरो गोसारनायनि खाबुफोर थागोन। नोंथांनि मान-सन्मानआ नखरनि गेजेराव बांगोन। फरायसाफोरा गोब्राब नाजानायनि गेजेरजों गोदान जाफुंसारनाय मोनगोन। नोंथाङा लोगोफोरजों मोजां सम मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि नोजोरजों नायोब्ला रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनो खामानियाव जर'खा बिबान होनाय जानो हागौ। फालांगियाव मोनसे गोदान गोरोबथाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरारि जिउआ गोजोन जागोन। फरायसाफोरा गावसोरनि थांखिनि फारसे गोख्रों खामानि मावगोन। समाजारि खामानिफोराव नोंथांनि बाहागो लानाया बांगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो रां दोनथुमनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब।
तुला राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे खाफाल गोनां सान। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव जाफुंसार जागोन आरो बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव बाहागोदारि जानाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव रंजानायनि आबहावा जागोन। फरायसाफोरा मोनसे प्रजेक्टआव जाफुंसार जागोन। नोंथांनि समाजारि बेंखनआ गोसारगोन। सावस्रिया मोजां जागोन आरो गोजाम जेंनाफोरा सुस्रांजागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन आरो धोन मोनफैनायनि खाबुफोर थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृश्चिक राशि दिनै गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जाथारगोन। साख्रियाव मासि जौगाहोनाय एबा सिनायथि मोननायनि जाथावना थायो। फालांगियाव नोंथांनि गोख्रों थिरांथाफोरा मुलाम्फा मोनगोन। नखराव सोमोन्दोआ गोख्रों जागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। दावबायनाया जाथावना दं। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियाव मोजां मुलाम्फा जागोन आरो सिगांनि थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गाब। धनु राशि दिनै खाफालआ नोंथांमोननि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव माबा मोनसे गोदान मोनफुंगोन। नोंथांनि फालांगिखौ फेहेरनायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय मदद आरो अननाय मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाय मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन आरो गोब्राब खामानिफोराबो गोरलै जागोन। खामानियाव मासि आरो बिबाना बांनो हागौ। फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा मोनगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा गावनि खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जागोन। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। सावस्रिया मोजां जागोन। बेयो रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां सान आरो गोदान खाबुफोर सोमजिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कुम्भ राशि दिनै नोंथांनि नाजानायखौ गनायथि मोनगोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'शन जानायनि खाबु दं। फालांगियाव गोदान सोमोन्दो लाखिनाया मोजां मुलाम्फा लाबोगोन। नोंथाङा नखरनिफ्राय मदद आरो अननाय मोनगोन। फरायसाफोरा गाव गावनि थांखिनि फारसे बावसोमनानै थागोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि हालोदआ गोख्रों जागोन आरो आयआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गोथां गाब। मीन राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय खाफालगोनां जागोन। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि खस्थ' आरो सैथोथिखौ बाख्नायनाय जागोन। फालांगियाव गोजाम खामानिफोरा आबुं जागोन आरो मुलाम्फा जागोन। नखराव रंजानाय आरो गोजोनथाव आबहावा थागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव साबसिन फिथाय मोनगोन। नोंथाङा आध्यात्मिक खामानिफोराव नांथाबगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिंनिफ्राय जौगागोन आरो गोदान बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।